बाक्सानि गियानिपीठ फरायसालिमायाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि वाइस चेन्सेलर लाइस्राम लाडु सिंहखौ बोखारनांगौनि दाबिजों एबसुआ खुद्रिसारदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गंस्नि फरायसालिमाफोराव बाक्सा जिल्ला एबसुजों लोगोसे फरायसालिमानि फरायसाफोरा बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि वाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाडु सिंहखौ बोख्लायनांगौनि दाबिजों 1 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लायो। बे खुद्रिसारनाय हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनहा गुबुन गुबुन दाबिफोर फारियै गोदान वाइस चेन्सेलर थिसननाय, थि समाव आनजादनि रिजाल्टखौ फोसावनाय, गासैबो सेमेस्टारनि थाखाय फरा बिजाब मोनहोनाय, थि समाव आनजाद खुंफुंनाय बायदि दाबिफोरखौबो लानानै बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानायखौ नुनो मोनो। बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव जफारं दख'रा, निकासि दख'रा, नारायणपुर दख'रा, सुबानकाटा दख'रा एबसुनि दैदेनगिरिफोरखौबो बाहागो लानायखौ नुनो मोनो। जोङो बाक्सा जिल्लानि जेनोखि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि एफिलिएटेड कलेज बै कलेजफोराव बाक्सा जिल्ला कमिटि एबसुनि जे बानजायनाय बेजों लोगोसे दख'रा आफादफोरनि सहयोगजों जिल्लानि बेन्दोंआव थानाय मोनफ्रोमबो कलेज गासै जोङो 7था कलेजाव बे धरना कार्यसुचिखौ जोङो बानजायनाय जादों। दा बेनि उद्देश्यआ जाबाय आथिखालसिम सोलिबाय थानाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जायनोखि प्रफेसर लाइस्राम लाडु सिंह जाय बिथाङानोखि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भिसि बिथांनि एगेन्स्टै माखासे एलिगेसन बेखौ जोङो नुनो मोन्दों आरो बिथाङा एकर्डिं टु ल सासे एक्यूस्टेड पार्सन आरो बिथाङा बेनि थाखायनो एक्यूस्टेड पार्सन जे बिथाङा माखासे इलिगेल एक्टिभिटिस जे बिथाङा बेखौ खालामदों जायनि थाखाय जोंनि छात्र छात्री बा जोंनि स्टुडेन्टफोरनि जे फिउचार बेखौ जों खोमसि नुहोदों। खारन प्रफेसर लाइस्राम लाडु सिंहनि जे एक्टिभिटि बेनिफ्राय जों नुनो मोनबाय जे बिथाङा 2009नि जे इउनिभार्सिटि एक्ट बेनि जे रुल बे एक्टखौ बिथाङा भायलेसन खालामनानै जे रेजिस्ट्रारनिफ्राय लानानै कन्ट्रलार अफ एग्जामिनेशननिफ्राय लानानै गासैखौबो गावनि कन्ट्रल लाजोबनानै गावनि गोसो मथै गावनि आन्डाराव लानानै खामानि मावहोगासिनो जायनि थाखाय दिनै जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि रिजाल्टआ थाब मथै ओंखारा जे रिजाल्टआ थाब मथै ओंखारैनि थाखाय जोंनि फरायसाफोरा जायनोखि ग्रेजुवेसन जाबाय ग्रेजुवेसन जानायनि उनाव पिजि खालामनो बा मास्टार डिग्री खालामहैनो गुबुन गुबुन इउनिभारसिटियाव फरायहैनो थाखाय जोंनि स्टुडेन्टफोरा एप्लाइ खालामो। एप्लाइआव जोंनि फरायसाफोरा जे मेरिट लिस्टआबो ओंखारो नाथाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे ग्रेजुवेसननि रिजाल्ट बियो थि समाव ओंखारैनि थाखाय जोंनि फरायसाफोरा जेरावनोखि सिलेक्सन जादोंमोन मेरिट बेसिसआव एडमिसन मोननो थाखाय गुबुन गुबुन इउनिभारसिटिफोराव नाथाय जे रिजाल्ट मोनैनि थाखाय पासिं सार्टिफिकेटखौ देखायनो हायैनि थाखाय जोंनि फरायसाफोरा डिप्राइभ जाफिननो गोनां जादों। बेयो जोबोद दुखुनांथाव। बेनि अनगायैबो लाइस्राम लाडु सिंह जाय बिथाङा इलिगेलि माखासे गावनि जे सुबुं बिथांमोनखौ मणिपुरनिफ्राय लाबोनानै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव उइदाउट एनि एडभार्टाइजमेन्ट उइदाउट एनि इन्टारभिउ बिथाङा गावनि गोसो मथै पावार बाहायनानै जे बेहाय एपइन्टमेन्ट होदों जाय बिथांमोना दिनै गावनि प्रफेसर लाइस्राम लाडु सिंहनि गोसो बायदि खामानि मावदों। नाथाय बिथांमोना जे जोंनि बड'लेण्ड हालामाव थानाय गंसेल' इउनिभारसिटि जायनोखि बड'लेण्ड इउनिभारसिटि बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जोंनि हालामनि फरायसाफोरा स्टुडेन्टफोरा फरायहैयो। दा बै जोंनि हालामनि फरायसाफोरनि भबिसतखौ बिथांमोना मोजाङै गोसो होआखै। बिथांमोना गावसोरनि गोसो मथै इसा मथै खामानि मावनायखौ जोङो नुनो मोन्दों। जे बिनिखायनो जोङो जिहेथु बिथाङा कर्टनिफ्रायबो जे अर्डार ओंखारबाय कर्टनिफ्राय अर्डार ओंखारनाय मथैबो लाइस्राम लाडु सिंह बिथाङा सासे एक्यूस्टेड पार्सन दाय हमजानाय सासे मानसि। दा बेफोरबायदि मानसिखौ ल'निफ्रायबो जुदि दाय ओंखारबायबा ल'नि आयेन बायदिबो जुदि बिथाङा सासे दायनिगिरिबा बिथांबायदि मानसिया जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ सामलायबाय थायोब्ला जोंनि छात्र छात्रनि भबिसतआ उज्जवल जानाय नङा। दा बेनिखायनो मोजां जानाय नङा। बेनिखायनो जेन जोंनि छात्र छात्री बिथांमोननि जे फिउचार बियो मोजां जायो बेखौ हास्थायनानै जोङो आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मोजांखौ हास्थायनानै जेरैखि जाया प्रफेसर लाइस्राम लाडु सिंहखौ रिमुभ खालामनांगौ बे इउनिभारसिटिनि भिसिनि पदनिफ्राय जों बेखौनो दिनै हास्थायनानै मिजिंथिनानै जे खुद्रिसारनाय हाबाफारि बे थांखिजों दिनै नैबे गियानपीठ डिग्री कलेज निकासि जे बिनि गेटआवबो लांगोनायावबो जोङो बे 1 घन्टा धरना हाबाफारिखौ जों लानो गोनां बायध' जादों। बाथ्राया जाहैबाय जे प्रफेसर लाइस्राम लाडु सिंह बिथांनि एगेन्स्टै धरना खालामनाया दिनैनि गोदान बाथ्रा नङा। बड'लेण्ड इउनिभारसिटियाव खालामबाय जोङो फारसेनिफ्राय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बेन्दोंआव थानाय जेसेबां कलेजफोर दं गासैबो कलेजफोराव बे धरना हाबाफारिखौ जों लागोन। क'क्राझार चिरां दिनै बाक्सा बिनि उनाव तामुलपुर आरो उदालगुरि। बाथ्राया जाहैबाय जे प्रफेसर लाइस्राम लाडु सिंहनि एगेन्स्टआव जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जे कलेजनि इउनियन बडिया जोंजों जथायै धरना खालामनाय बेखौ मिथिनानै जोङो चिफ मिनिस्टार अफ आसाम बिथां गेदेमाजों रायलायनो मोन्दों। रायलायनायाव बिथाङा बुंदों जे चिफ मिनिस्टार बिथांनि जे भिजिलेन्स बेबायदियैबो जे इनक्वायरि खालामनानै मोनबाय बेबायदिबो जे प्रफेसर लाइस्राम लाडु सिंह बिथाङा सासे दायनिगिरि। नाथाय खोथाया जाबाय नाक एसेसमेन्टनि थाखाय बिथांखौ
नाग एसेसमेन्ट जाजासिम जे बिथांखौ प्रफेसार लाइस्राम लादु सिंहखौ खामानि मावफिननायनि बाथ्राखौ बुंदोंमोन दायनिगिरिबाबो नाथाय जों बेखौ बुंगोन जे सासे दायनिगिरि मानसिखौ नाग एसेसमेन्टनि थाखाय खामानि मावहोनाया थिग नङा सासे भिसि गैयाबाबो मोनसे इउनिभारसिटिनि नाग एसेसमेन्टनि खामानिया सोलियो दा गतिके जों बेहाय बुंदों जे आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफादनो फोरमायदों जे बिथांखौ जेरैखि जाया जेलाव लांगोन होननानै बुंदों बे हिसाबै जे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जोंनिसिम माने हेफाजाब होआखै जों बेखौ बुङा आसाम गभर्नमेन्टआबो जोंनो हेफाजाब होदों नाथाय जे बुंदों जे गभर्नरनि निर्देश बायदियै बिथांखौ मा खालामनो नागिरदों जे नाग एसेसमेन्टसिम बिथांखौ लाखिफिननायनि बाथ्रा बुंदों नाथाय जों लुबैया जेरैखि जाया बिथांखौ थाबैनो होखारनांगौ जों बेखौ जे दिनै निउसनि गेजेरजों जोङो जेन आसामनि चिफ मिनिस्टार बिथां जे गभर्नर बिथां लोगोसे गासै सुबुंफोरा जेन बेखौ मिथियो बे हिसाबैबो जोङो बे धरना कार्यसुचिखौ जों लानो गोनां जादों गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि नायग्रा रायजोफोरखौ आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय जों दिनै बेयाव 1 घन्टानि धरना लानायनि गुबै जाहोनानो जाबाय माने बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जिखिनि जोंनि रिजाल्ट बियो माने दिनैसिमबो माने मोजां क्लियार रिजाल्ट माने नुजायाखै आरोना माने बिदिनो बांसिनानो बयनाबो बेक फैयो बा बिदिनो ओमफ्राय आरो बिजाबफोरनि सायाव बुङोब्लाबो जों माने नांगौ बायदि लेखाखौ जों मोना बिनि थाखायनो जों बिराद फरायनायाव प्रब्लेम जायो आरो रिजाल्टखौ जोंनो क्लियार नांगौ जोंथ' ओरैनो लेखा मोनाबालाबानो एग्जामखौ होनांगौ जायो बिदिनो सिनियर आदाफोरनिफ्राय जास्ट मास्टारफोरनिफ्राय जिखिनि नट्स बा एन्सार बेखौ बुथुमनानै जों फरायनांगौ जायो आरो बेथ' सियरखा माने जों लेखाखौनो जुदि मोनाब्ला माबोरै फरायनो नङा होमब्ला जास्ट जोंनो दा बिदिनो लेखानि जिखुनु जगार बेखौ जोंनो नांगोन ओमफ्राय जों जुदि लेखाखौनो मोनाब्ला बोरै फरायनानै बोरै एग्जाम जानो बेबायदिबाथ' जोंना सियरलि माने बेकआथ' फैखागोन नङा होमब्ला बेनो आरो बिदिबाथ' जोंनि जिउआ ओरैनो बरबादखा आरोना फरायनानै फरायबायदि जागोन ओं जास्ट बेखौ जोंनो नांथारगोन आरो जोंनो माबाखौ रेहायखौ नांथारगोन একচুৱেলি আমাক বহু ধৰণৰ প্ৰব্লেমৰ সন্মুখীন হৈ আছোঁ বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিৰ পৰা একচুৱেলি আমি একচুৱেলি ষ্টুডেণ্ট হয় আমি ভাইচ চেঞ্চেলৰ বুলি নকওঁ কাৰণ আমি বহুতো কলেজৰ পৰা সমস্যা পাওঁ এডমিশ্যনৰ পৰা লৈ কিনে ফৰ্ম ফিল আপৰ পৰা লৈ কিনে আকৌ বেক আমাৰ কাৰণ কলেজত বহুতো বেক সদায় বেকে মাত্ৰ বেছি আহি থাকে পাছ হোৱা সংখ্যা তাৰমানে 20-30-25% মাত্ৰ প্ৰায়বোৰ দেখা যায় এইটো আমি বহুত সমস্যা প্ৰব্লেম কাৰণ এটা এজন ষ্টুডেণ্টৰ বাবে আৰু বেক লাগি থকাটো বহুত প্ৰব্লেমৰ কথা বহুত সমস্যা কাৰণ ইয়াৰ দ্বাৰা আমি আগৰ সেমেষ্টাৰৰ কাৰণে নিজকে প্ৰিপেয়াৰ কৰিব ভালকৈ নোৱাৰোঁ আৰু লগতে যোৱা বেকৰ আকৌ পইচা দিব লাগিব বিকজ অফ লট অফ ষ্টুডেণ্টছ আৰ ফ্ৰম ল' ক্লাছ চ' দে আৰ অলছ' ফেচিং দ্য প্ৰব্লেমছ এণ্ড আৰু ফাৰ্দাৰ প্ৰব্লেমছবোৰ ক'ব গ'লে আমাৰ ৰিজাল্টৰ কথা এতিয়া আমাৰ যোৱা এইটো লাষ্ট ৰিজাল্ট ক'ব লাগে তেওঁ আমাৰ কলেজৰে দুজনমান ষ্টুডেণ্টে কটন কলেজত চিট পাইছিলে কিন্তু ৰিজাল্ট নোহোৱাৰ বাবে সিহঁতে এডমিশ্যনো কৰিব পৰা নাই সেনেকুৱা ধৰণৰ বহুতো প্ৰব্লেম হৈ আছে চ' এইটো প্ৰব্লেম বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটিয়ে আৰু অসম চৰকাৰে অতি সোনকালে সমাধান কৰি কিনে আমাক ষ্টুডেণ্টৰ কাৰণে সহায় কৰে যেন বড়োলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি আৰু বড়োলেণ্ড ঠাইত বহা সকলো ষ্টুডেণ্টে যাতে জাষ্টিছটো পায় ভাল ৰিজাল্ট পায় ভাল গুণ কৰে আৰু ভাল নাম কৰে সকলে ধন্যবাদ চবৰ ক্ষেত্ৰতো একচুৱেলি ক'ব গ'লে বহুতো প্ৰব্লেম মই ইংলিছ ডিপাৰ্টমেণ্টৰ আমাৰতো অনলাইনতো বহুতো পোৱা যায় কিন্তু বেলেগ বেলেগ ডিপাৰ্টমেণ্টত সকলোৱে ইমান বুকছবোৰ পোৱা নাই সিহঁতক যোনটো বুকছ লাগে সেইটো পোৱা নাই তাৰমানে চিলেবাছত এটা বুক আছে সেইটো বুক আমাৰ ইয়াতে পোৱাই নাযায় কোকৰাঝাৰলৈকে কেতিয়াবা কোকৰাঝাৰতো পোৱা নাযায় বাকী আন ঠাইতো পোৱা নাযায় আৰু সেইটো একদম বহুত ডাঙৰ সমস্যা বুলি ভাবোঁ মই जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक नंगौ जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव
खुगा गिदिं खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।